giyaथ' जि आरो नों एसे नङाबाबो एसे खमायना लाबावदो माया दामदों नोंसोरो ओरै एफ दामदों आं नायहरदों ओरैहाय एफ ओमफ्राय बेखौ न'नाखौ मिलायनो मोनाखै बे जि लाना होदों दे चान्स होबाय नोंहायनो ओमफ्राय आं सिगांनो बुंदोंबाबो दोहोरोमिया नोंखौ मावग्रा नों बिहा जायहा दं होनबाय थादों ने खिन्थु आंनि खोनासंनायावहाय बिफा जायहा दं बे मानसिया खाफाल गोनां दोहोरोमिया आरो नोंखौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया खाफाल गोनां जिनायजों बे गावखौ टाइमिंआखौ एखेबो नुजोब्बाय बिराद जोबलांबाय आरोखि बिसोरखौ सायख'नो थिगानो जादों गोसो जानो गियो आं
थिगानो ओमफ्राय टाइमिं बेलायावहाय मोजां थाल लानानै जाबाय फुटबल मानायखौहाय मोजां खोनासंनांगौ ओमफ्राय गावफोरखौ रेडि लानांगौ मालाबा ओरै लानानै नोङो एस्लामायगोन आरोखि थांब्लाबो नोंनि जे जेरैबायदि ओंखारनांगौमोन आवाजआ बे ओंखारनाय आरोखि ओंखायनो सब समाय जेब्लाबो थाल ला आरोखि बुखांनाय मानाय ना ओमफ्राय आंनि बोलो दङ आं बैयाव बांसिन हायो होननानैहाय हख्रावनो नाङा आरोखि ना रोजाबनायखौहाय कन्ट्रल खालामनांगौ आरोखि मालाबा मालाबा बिदि जायोना औ नों बोलो होनांगौ जामायसिला नों बेखौ गोजानाव लानानै हाइ रोजाबनांगौबा खरा जायो नालाय एसे गोजानाव लानानै नों ओरै एडजास्ट खालामनांगौ आरोखि नोंनि खोमाजों एसेबां गहैदों आरोखि आवाजआ दे बाबु जोबोद ट्राइ खालाम आंनिफ्राय बेनो आं लोगोफोरनो समखौ होबाय जासिगोन आं मेथाइखौ जासिगौ अकेयानो दा नोंथाङा थांनो हासिगोन। हाबाय बिथांनिसिम जों गोबां